मा होनदों मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन डिस्ट्रय बड'लेण्ड एगेन होननाय मोनसेसो जादोंमोन ना हिन्दु ख्रिस्टियान रानदोंमोन हाग्रामाया बर'खौ डिभाइड एन्ड रुल खालामनानै गावनि गेजेरावनो हारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे बिथाङा सान दङमोन जाहोनाव बिथाङा BRTF जोनोम होदोंमोन हाग्रामानि केसआनो दाबो जोबाखै BLTनि समनि केसआनो दाबो जोबाखै मा होनदों मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन डिस्ट्रय बड'लेण्ड एगेन होननाय मोनसेसो जादोंमोन ना मानोना हिन्दु ख्रिस्टियान रानदोंमोन हाग्रामाया बर'खौ सा सोनाब रानदोंमोन बर'खौ सानजा खोला रानदोंमोन बर'खौ सानजा सोनाब सा खोला रानदोंमोन बेफोर गासिबो हाग्रामानि पलिसि जोबमोन डिभाइड एन्ड रुल खालामनानै गावनि गेजेरावनो हारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे बिथाङा सान दङमोन जाहोनाव बिथाङा BRTF जोनोम होदोंमोन बै BRTFआ खिन्थु आनडिसक्ल'ज गोनां जायोबा बेखौ डिसक्ल'ज खालामनानै माबा मोनसे मावगोन बे मोनसे अबस्थायाव लांदोंमोन बेफोर दुखुनांथाव गासैबो पलिसिखौ जोङो मिथिनायखायनो हारिया दाजोबथोंसै होननानै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि एकर्डखौ खालामनाय जादों गतिके गासैबो हारि बुथारनायनि पलिसिया हाग्रामानि आरो 2 नाम्बार कुइसना मामोन नोंथांना हाग्रामानि केसआनो दाबो जोबाखै BLTनि समनि केसआनो दाबो जोबाखै NDB खौ फोजोबनायनि थांखिजों गभर्नमेन्ट अफ आसामा गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बै समाव हाग्रामाखौ बेलसो होना दोनदों मिथिबाय हाग्रामानि केसआ दाबो जोबाखै जिखुनु मुहूर्तआवनो दानो हाग्रामाया जेल जानो हागौ माबा मोनसे गोरोन्थि मावब्लानो गोरोन्थियाथ' मावगासिनो दं बेखौ निमाहासो होबाय दङ हाग्रामानि सायाव जोंहा बहुद केस होनांगौ दङ खिन्थु बेबो जोंनि बर' फिसा जों बेनि थाखाय केस होबाय